हेल' वेलकाम बेक लोगोफोर नै दिनै जानोसैलाय दालि दङ ओमफ्राय नैबे अमा बिबु लादां बेजों जानोसैलाय दिनै होमबा नायलांदोलाय लोगोफोर मोजां मोनोबा लाइक साबसक्राइब खालामनायखौथ' दाबावखाथारसै स्टार्ट अखा हानायजों अमा बिबु जानांगौ नो अखाबो हागासिनो दं ओंखायनो अमा बिबु गोसोखांनानै दोनै जानोसै नैबेनो अमा बिबुआ नै सामब्राम गुफुर बेबायदि मोनजाबाबो खुसिथारसै गोसोआ अमा बिबुआव थै होदोंसो खिथानबावदों
Berdua nggak bisa. Sila pada menang, menang. bibu가 जानो गोथाव जाया नालाय बिदिनो मोननै मोनथाम आथिं गोदानायखौ लाबोफादों दा खिन्थु बरिया जादों 와 먹다가 하루에 살았는데 그냥 하고 보셔. Dừng bé, lên luôn. Chẳng mấy thế này hết. Rồi
मोजां मोनोबा मालाबाबो बावनो नांला आगोलबो होनखादोंमोन आं लाइक साबसक्राइब खालामनायखौ बावनो नाङा लोगोफोर होमबा